गोनांथि फैबाय थानाय समावहाय जों मास गेदारिं एबा माखासे जोंनि गभर्नमेन्टनि माने एगेन्स्टआवहाय खुद्रिसारनाय बे हाबाफारिया जाबाय थागोन दा बेनि आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दिनै जोंनि बारग' जोंनि बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों समान समान जोंनि बर' लाइमोनफ्रा माने आलादा रायजो बर'फोरनि जि देरसिन सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना दिनै थैनि बन सहि होनानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन नाथाय बिथांमोना आन्दलन खालामखांनायनि उनावहाय बिएससि मोनबाय एबा दिनै बिथांमोननि आरो फिन नाजानायावनो बिटिसि मोनबाय आरो दिनै लास्ट बिथांमोना दिनै जि मोनसे सुक्ति जादोंमोन बिटिआर बेनि उनावहायबो दिनै बिथांमोननि जि सिमां आलादा रायजो सोरजिनाया दिनै जाफुंसार जायाखै बेनि थाखायनो बिथांमोना दिनै जोंनि बनसुखौ लेंहरनानै बिथांमोना दिनै मोनसे मेल मिटिं खुंदों जोंनि नैबे सेरफांगुरि पुलिस थानानि खाथियाव मोनसे कमिउनिटि हल दङ ओमफ्राय बेयावहाय दिनै गासैबो जोंनि बर' समाजनि बारग' बिग्रायारिफोर जाय बिथांमोना बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थानानै दिनै सोमावसारबोदोंमोन आरो दिनै भलन्टियार फर्सआव थानानै सोमावसारबोदोंमोन बिथांमोना जयैनो जोंजों सावरायनानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायखौ बिथांमोना जोंनो सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै गावसिनि जाय मोनसे आफाद दंमोन बै समाव बे आफादखौ दिनै रिभाइभ खालामफिनदों जों बिथांमोननो आङो बनसुरि जानानै बिथांमोननि जिउयै मोदोमै जोंखौ सापर्ट होनो नागिरनाय बेखौ आं दिनै वेलकाम खालामदों आरो आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों दिनै निस्सय जोंनि बिटिसि ओनसोलाव जि मोनसे जि थासारि दिनै जागासिनो बे थासारिया दिनै माने भेरि आनफर्चुनेट दिनै बे थासारिखौ जोङो नुनानै जों दुखु मोनदों दा बेफोरबायदि समस्या जे जोंनि बर' मानसिफ्रा गावनि हायावनो दिनै आलासि बादि दिनै बाहायजानाय दिनै होखारजानाय दिनै बे उद्देश्यखौनो जों नुनानै दिनै दानि गोदान जोलैसाफ्रा फिन खेमसे आलादा रायजोखौ नांफिनगौ होननानै जों सोमावसारफिननो नागिरदों जेब्लानासिम जों आलादा रायजो मोना बेफोरबायदि होखारजानाय गावनि हायावनो दिनै जोंनि बिनानावफोरा जिनाहारि खालामजानाय मैयासो सासे तुलसि बेलाव जोंनि बर' बिनानाव क्लास 9आव फरायनाय सासे गुबुन हारिनि हौवाजों दिनै रेप खालामजादों दिनै बेफोरबायदि सिकिउरिटि गैयै गावनि हायावनो दिनै होखारजानाय दा बेफोरबायदि समस्या जाबाय थागोन दा बेनिखायनो जों खेबसेनो जोङो आसामनिफ्राय गावनानै जोंनि निजे खुंथाय लानानै जोंनि निजे राजनितिक अधिकारखौ लानानै जोङो जेब्लासिम संसार जागोन न'खर खुंगोन अब्लासो जों बेनिफ्राय उदां जागोन जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा दिनै मोनसे आलादा रायजो सोरजिनाय आरो जोंनो गमामायैनो जितु थांनाय समफ्राव बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जित मोनखानाय जोंनि 6 शेड्युल बिटिसिखौ गामिखौ दानखोमारोब्ला जों बनसु हिसाबै जों बेयाव गसंगोन खिन्थु जोङो दिनै बिटिआरआवहाय माखासे गामिखौ सोसनोब्ला निस्सय जों बेयावहाय जों सापर्ट होगोन आरो जों वेलकाम खालामगोन नाथाय जे मोनखानाय गावनि हा गावनि बारिखौ जों दिनै गुबुननो हरफिननांगौनि खुनु प्रभिजन फैया दिनै जोंनि बिटिसि ओनसोलखौ एबा प्रप'ज बड'लेण्डखौ जोङो दिनै थांनाय समफ्रावहाय 18th सेन्चुरियावहाय ब्रिटिशफ्रा जोंनो ट्राइबेलफोरनो मोनसे सिमना होलांनाय बेखौ बेसिस लानानैसो जोङो दिनै बड'लेण्ड माबाखौ डिमान्ड खालामदों आरो जोंनि जि मोनसे बिटिसि थाखानाय बेबो बे बाउन्डारिखौ लानानैसो भारत गभर्नमेन्टआ जोंनो होखानाय दा जोंहा दिनै मोनसे जिनिसखौ जों नुनो मोनदों बे बिटिसि ओनसोलावहाय गुबुन हारिफ्रा दिनै मानो थाखाय बांसिन जाखो जोंनिनो जि मोनसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव निश्चय थांनाय समफ्रावहाय जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ गुरुत्व होबोआखै माखासे भट बेंक पलिटिक्सनि थाखाय बिथांमोना गुबुन हारिनि मानसिखौ बारा जोंनाव दोनफैबाय थादों इलिगेलि बांलादेशनिफ्राय सोरबा कनौजनिफ्राय सोरबा बेंगलनिफ्राय सेटेल खालामहोफैदों दा बिनि सायाव दोङो दा इलिगेल जि सेटलर दङ बे इलिगेल सेटलरखौ हाइकर्टआ अलरेडि 4 लाखनि बिगा बारा माने इभिक्सन खालामनांगौ होननानै अर्डार होबाय नाथाय आसाम सरकारा दिनैसिमबो गुरुत्व होआखै बेखौ जों होखारोब्लानो ट्राइबेला जोंनि बिटिसि ओनसोलाव मेजरिटि जायो बेयाव खुनु गामि दानख'नांगौनि प्रभिजन फैया जोंहा दिनै जोंनि जि मोनसे गुबुन हारिनिफ्राय फैनाय माखासेफ्रा दिनै इलिगेलि थानायखायसोथ' जों माइनरिटि जादों
नङाबा ब्रिटिशआ जोंनो ट्राइबेल मेजरिटि एरियाखौ दानख'नानै जोंनो होलांखानायसोमोन दा बेनि थाखायनो जोंनि स्टेटआ क्लियार जोंहा दिनै जि मोनखानाय जि बिटिसि काउन्सिलाव जि हाखौ मोनदों बे एरियानिफ्राय दानख'बावोबालाय जोंहा आलादा रायजो माने लानायनि मा लाब दं दिनै जों दावहा नांदों जोंनि जि आबै आबौ हा होलांनाय बे हाखौसो जों दिनै सेफटि होनो नागिरदों सोरनिबा हाखौथ' जों बियाखै दा बे आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बिटिसिनि खोथा नङा आसामनि नङा सारा इण्डियायावनो बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जागोन दा बनसुनि जोनोम जानाया दिनै 6 मासल' जोङो दिनै जाय बिबानगिरि दैदेनगिरि बनसुनि बिथांमोना दिनै 90% बारायानो दिनै कुनु माने आफाद संगठनजों सोमोन्दो गैया बिथांमोना गोदान आरो दिनै बिनि गेजेराव बिथांमोना सोलोंबाय थादों आरो दिनै जोङो सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि दानानै दिनै जों आनसलिक कमिटिखौ दागासिनो दा बेयावहाय जोंहा एसे टाइम लादों जिहेतु जों 6 मासल' जादों जोंहा माखासे प्रिपेरेसन जागासिनो आरो प्लास दा जोंनि बिटिसि ओनसोलाव जोङो जोंनि खुन्थियाखौ जों गायसननो हाबाय दा नन बिटिसिआव जों हागोन बावैसोनि उनावहाय आरो बेजों लोगोसे जों आसामनि बाहेरावबो जों लासैनो कमिटिखौ दालांगोन निस्सय जोङो भारत सरकारजों दावहा नांनायाव जों स्ट्रेंथखौबो जों देखायनांगोन प्लास जोंहा दिनै रायजो राजाखौ दिनै जों मबिलाइज खालामनायनि गोनांथि फैबाय थानाय समावहाय जों मास गेदारिं एबा माखासे जोंनि गभर्नमेन्टनि माने एगेन्स्टआवहाय खुद्रिसारनाय बे हाबाफारिया जाबाय थागोन दा बेनि सायाव जोंहा प्रिपेरेसना जागासिनो दा जोंनि सम फैबाय थानाय समावहाय दा जोङो बेखौनो खावलायदों मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे जोङो दिनै जि जोंनि थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोननि जिउयै मोदोमै जों सापर्टखौ मोनो आरो बर'फोरनि जि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ मोगथां महर जों थाबैनो होनो हायो बिनि थाखाय जों बनसुनि जानाय जेब्लाबो खावलायगोन आरो जोंनि बर'नि जारिमिनाव बे सोमावसारनाय ब्रैथि सोमावसारनायानो सबसे देरसिन जागोन मेहेर गोनांसिन जागोन आरो जों बेयावनो फाइनाल आलादा रायजो बड'लेण्डखौ जों सोरजिगोन